लेटेस्ट जितु सावरायनाय बेजों मोनबा बिसायख'थि मिटिं खुंनाय जाबाय आरो मोनफ्रोमबो मिटिङाव रायजोफोरनि जितु रेसपन्स बेयो जोबोद मोजां जिहेतु गसाइगावनि जायजोन बिजाथि बिथाङा रायजो राजानि सिनाखिखा बयजोंबो सिनायजाखानाय मानसि आरो सिगां एमसिएलए जाखानाय मानसि बेनिखायनो बिथांनि प्रति रायजोनि जितु साननाय हनाय रायजोनि जितु सापर्ट बेयो जोबोद मोजां बेनि अनगायैबो जों मोनब्रै राजखान्थि हान्जा जेरै इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो जिएसपि बे मोनब्रै राजखान्थि हान्जा बिथांखौनो सापर्ट खालामदों बिथांनि जानानैनो खामानि मावगासिनो दं बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोर इतिमध्य फिल्डआव हाबगासिनो दं आरो दाखालिसो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैनानै बिथांनो जानाय केम्पेइन खालामबाय आरो जिखिनि फिल्डआव गिदिंनानै बारहावाफोरखौ नुदों बेखौ नायोबा जिरेन बसुमतारी बिथाङा जे देरहागोन बे बाथ्राया खाथां जानानै दं। सार बिटिआरनि कंग्रेसनि स्पक्सपार्सन गर्जन मुसाहारि बिथाङा बुंदों आरो रुकुल हुसेनाबो बुंदों जे दानि आथिखालाव जे बेसेन बांबाय थानाय पेट्रल डिजेलनि आरो मुवा बेसादनि बेसेन बांनाय बेखौहाय बिजेपि दलखौ डाइरेक्टलि बिथांमोना आसि थुदों जायनि जाउनावहाय दानि जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियावहाय इउपिपिएल दलआ रायजो राजानि भट मोननाय होनना बुंदों दा बे बाथ्रानि सायाव नोंथाङा मा बिबुंथि होगोन? पेट्रलनि जितु दाम बेयो दुलाराय बुहुमावनो एसे बांदों बेबायदि हिसाबै भारतआवबो बांगोन दिनै आसामाव बांबाय खिन्थु दिनै जों कम्पेयार खालामनानै नायबाय आसामनिख्रुइबो बेंगलाव बारासिन दं बेंगलावथ' बिजेपिनि सरकार नङा दिनै गुबुन सरकार खिन्थु आसामनिख्रुइ थाइबा बारा डिजेल आरो पेट्रल मोननैबो बेबायदि हिसाबै दा बिजेपिनि थाखायनो जादों होनना बुङोब्ला बे गोरोन्थि जानो हागौ बेनिखायनो गासैबो मार्केटखौ नायनांगोन इन्टारनेसनेल मार्केटखौ नायनांगोन इन्टारनेसनेल लेभेलाव अइलनि प्राइसआ बेसेबां दं बेखौबो नायनांगोन बेखौ गासैखौ बिजिरना नायनानैसो दामा बिजेपिनि थाखाय जादों ना गुबुन थाखाय जादों बेखौ बुंनांगोन बेनिखायनो बिथांमोननि जितु आर'प जे बिजेपिनि थाखायनो थावा बांदों होनना थावनि दाम बांदों होननाया बे बेसेबांखिनि एक्सेप्टेबल बेसेबांखिनि रिजनेबल बेसेबांखिनि गनायथाव बेखौ इन्टारनेसनेल मार्केट प्राइसखौ नायबासो बुंनो हागोन बेनिखायनो थारैनो बिथां बुंनायाव मा बुंगोन सैथो दं होननानै सानाखै मार्केट प्राइसखौ नायनांगोन बिनि सायावसो जिहेतु इन्टारनेसनेल लेभेलाव थावनि जि प्राइस बेनि सायाव निर्भर खालामनानै गुबुन गुबुन देशफ्राबो थावनि दामखौ थिग खालामो बेखौ जों बेखौ मिथिग्रोनानैसो उसित अनुसित बा बिजेपिनि थाखाय जादों गुबुन सरकार थानायनिफ्राय बेबायदि जानाय नङा होननानै एसेबां गनायथाव नङा। नोजोर होनो गोनां बाथ्राया बेनोदि सार बिथांमोना बुंदों जे दानि जे उफ्रा बिसायख'थि बेयावहाय जिरन सारा भट मोननाय नङा बे जायनि जाउनाव दाम बारायनायनि जाउनाव इउपिपिएलआव गोहोम गोग्लैदों होनना बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिथांमोननि बे जुक्तिया गनायथाव नङा थाव बांनाय बाङैया आसलते कमन मानसिनि सायाव खोब बारा इम्पेक्ट गोलैया बे जायफ्रा गारि घरा लानो हायो बिसोरसो मिथियो नों जोंबायदि गामि ओनसोलाव थानाय हाजिरा मावग्रा मानसिफ्रा थाव बांनाय बायदिजों खोथा गैया बिसोरो गामि ओनसोलाव लामा सामा बानायना होगोन ना हाया इलेक्ट्रिसिटि बेबस्था लाबोना होफैगोन ना होफैया दै लोंनायनि बेबस्था खालामना होगोन ना होआ बिधवा पेन्सन होनो हागोन ना हाया बृद्ध पेन्सन होदों ना होआखै अरुण'दय आसनि स्किम फैसाफोरखौ होनो हायाखै आयुआ न' होनो हादों ना हायाखै बेफोरनि सायावसो निर्भर खालामो भट होनाय होयो दिनै जों इउपिपिएलआव थांनाय 10 दान बिटिसि सरकार सालायनायनि गेजेराव जों बेफोर खामानिखौ फारियै मावगासिनो दं जों खोब बारा गोलाव सम मोनाखै खामानि मावनो 10 मास जोंहा सरकार जादोंबाबो जों हयथ' दानब्रैसोल'सो खामानि मावनो हादों बे दानब्रैयाव जों आसाम सरकार आरो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय रायजो राजानो जिखिनि बेक्तिगत बेनिफिसियारि स्किम होदों बेफोरखौ मोननानै रायजोफ्रा गोजोननाय मोन्दों आरो फैगौ समफ्राव जों होबावगोन आरो बे खम समनि गेजेरजों जिखिनि लामा सामा बानायदों जिखिनि सुबिदा खालामदों रायजोफोरनि बेफोराव रायजोफ्रा गोजोनदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों बिथांमोना माबा दाय होनाय बायदि बिथांमोना बुंनाय बायदि जे थाव दाम बांनायखायनो जिरन बसुमतारीया भट मोननाय ना बे जोबोद गनायथाव बाथ्रा नङा आरो बिनि सायाव भट रायजोफ्रा बे गामि ओनसोलाव थानाय रायजोफ्रा गोरिब रायजोफ्रा बे थाव दाम बांनाय बाङैनि सायाव निर्भर खालामनाय नङा बिथांमोना गावनि बेक्तिगत हिसाबै थांना थानाय मा स्किम सुबिदा मोन्दोंमोना बिनि सायावसो निर्भर खालामो जिहेतु जों सुबिदा खालामना होनो हादों
खम समनि गेजेरावनो जिखिनि सुबिदा होदों बेखौ मोननानै गोजोनदों आरो बे हिसाबै जिरान बसुमतारीया रायजोफोरनि भट मोना लाफानो